लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय नै दायो जोङो जोंनि बर' बाजारावहाय थांगासिनो। दिनै शुक्रबार नालाय बाजारनि दिन, बाजाराव एसे बेरायनो थांनो नागिरदों। फिसा फिसा बुस्थु नांगौ जादों आरोना, बेखौनो लायनो थांनो नागिरदों। जों थांथ'नानै एसे भिडिअ बानायलांसै आङो। जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्रायो देग्लाय माबाया सानजा उदालगुरि होनोमोनदां न'? सानजा उदालगुरिनि प्रग्रामा जोंनि बे बर' बाजारावनो जागोन नालाय, बेफोरखौबो बेसेबां आवगायदों एसे भिडिअ लानानै फैनोसै आरोना आङो। ओरैनोथ' प्रग्रामा दा देवबार समबारावनो 2021 दा न'? एप्रिलनि 2021आवनो फैलायदो बयबो जोंनि बर' बाजारावनो मुथु रंजा बाजा गाजा गोमजा बैसागो बोथोरखौ फालिलायदो बेबायदिनो। हेल' जों मायाव दंफैयो दायो? जाबाय बन्दे जाबाय बैसागो मारे दे थिगानो दङ मोजां दे खालामसो औ सोर फैदो? नमस्कार प्रभु। एकदम कपालासे बुलि आज लग पाइছো आरो दाख्लै थांनो होननानै ब्लाउस लांफैदों। ब्लाउस जोंनि बर' बाजाराव आया मा खालामदों? ओमफ्राय माबा आखाइ खान्दा दं नामा? बेखौ लानायावनो नुजाफाबाय। गोदो उन्दुथारबायना आबसु अफिसनि सोनाबथिंजाय नै प्रग्रामा इयावनो जागोन आरो सानजा उदालगुरि बैसागो फांसना। खोबना लामुथु सान्दुङा खर' खामगोन। थान्दा होनदों कालारखौ थिगानो। गावनि आथिंजोंसो थिबाय माथो आंखौलाय खोलो मोनलो जोंनि सनाखौ आन्दो थिदोननोसो। ब्लाउस लायनो थांनाया लानानै फैबाय। ओमफ्राय मा कालार लाबोखो बेखौ एसे देखायनोसै। गांसे गांनै गांथाम गांब्रै गांबा 6 7 बेजों 8 बेबायदि। गामिनि फांसनाथ' जोबनानै थांबाय जोबनाया, ओमफ्राय जोंना मागिनाया जायाखैमोन नालाय, ओमफ्राय दिनै मागिनो लादों आरो। ओमफ्राय दा मागिनाया जोंहानिफ्रायनो फार्स्ट जाजेनगोन। ओमफ्राय बेफोरखौनो एसे मेम'रि दोनथ'थ' ब्लग भिडिअ बानायलांसै। जों गामिनि मागिनाया देग्लाय बोरै जागोन। आंथ' गिदिंजोबनो हानाय नङा जिरिसनाखौ लानानै। आं हागोनबाबो जिरिसनाया खस्थ' मोनगोन नालाय, बेनिखायनो आङो ओइ खाथियाव ससे थांगोन आरो बेखिनिखौनो आङो भिडिअ लागोन। जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। जों Himansi. बैसागु
मोसाबाय थानांगोन ना आंखौ ना होनाङा आं लांनायाव दा लांनायाव आं फैसा लाग्रा आं माबा मा होनो बांगा बानायग्रा होला नाखैलै नै बाबि जिरनाया Ayo, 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 dia. Bafra, fai. Pede. Kenapa? Deh, dasim sudah. Ulangbay, zahaziri sonaya बैसागो मागिनाया kita sepeda नै जोंना बैसागो बोथोरनि बेरायनाया न'आव दसे जिरायहैगारबाय जोंहा जिरि सनाया उन्दुनो ओंखारबायमोन नालाय दसे फुथु गारनानै लायबाय आरो ओमफ्राय दायो एसे बेरायहैबावनो नागिरदों बैसागो बोथोरनि नामावहाय न' सोनामिनाव न' नंगौना नङा हो नंगौ बैसागो मागिनाया जोबाखै नालाय जों गामिनिया ओमफ्राय बबेथिं मागिहैदो बेखौ जोङो एकदम होसोलांगासिनो आरो लामा होसोलांगासिनो मोनहैया सहैया देग्लायनि बैसागो बोथोरनि फैसा मागिग्राफोरा ओमफ्राय फैसाया बेसे जाखोथाय लाबोदो सानसै हरलाय माहाय देखायलायलाय बांसिन दङलै जाबारखो लोगोफोर मा फालिबो दङ गयखौबो जागौमोन गय गैयालै जामारनि गय गैया गय फालि दङ मानो हरदो गय फालिबो हरदो Masa Rahi jawaban kembali Iklan nala deh. Dena ini serius lagi di zaman lain deh. Gambar Maisel. Gambar Maisel. Bye bye. Bye bye.